खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म बिटिआर सरकारनि फिन आरोबाव मोनसे हाबाफारि बिटिआर सरकारा जौगाथायनि गुबुन गुबुन हाबाफारि मावबोबाय थानाय बादि फिन आरोबाव बिटिआर सरकारा क'क्राझार हरिनागुरि बावखुंग्रियाव एमसिएलएफोरनि थाग्रा खुलि लुगासिनो दं। बे गोदानै लुबाय थानाय मावखुलिखौ बिटिआरनि सीएम रमद बर'आ दिनै क'क्राझार हरिनागुरि बावखुंग्रियाव थांनानै नायगिदिंहैदों। लोगोसे बिटिआरनि सीएम रमद बर'आ हरिनागुरि बावखुंग्रियाव एमसिएलएफोरनि थाग्रा खुलि लुबाय थानायखौ नायगिदिंहैनायजों लोगोसे माखासे मावनो गोनां हाबाफारिफोरखौबो खौरां लाहैदों। बे लुफुंनाय हाबाफोरखौसोमोन माखासे मावनो गोनां हाबाफोरखौबो खौरां लाहैदों। बे लुफुंजानाय मावखुलिफोरखौ नायगिदिंनानै माखासे आद्रा थानाय खथाफोरखौ थाबैनो मावफुंनो थाखाय मावख'गिरि बिथांमोनखौ बिथोन होयो बिटिआरनि सीएम रमद बर' बिथाङा। लोगोसे फैबाय थानाय समफ्राव बे मावखुलिफ्रा थाबैनो लुफुंजायोब्ला जोंनि एमसिएलएफोरनि थानो थाखाय मोनसे मोजां खाबु जागोन। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारी, एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारी डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारी डिपार्टमेंट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।